थियेटार नायगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। फैगौ अक्ट'बर दाननि 8 आरो 9 खालार खालि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि हांख्रायनायाव बाथौ फोथार थाइगिरखारि सकआव हरनैनि हाबाफारि लानानै आलायारन थियेटारखौ दिन्थिफुंनाय जागोन। थिग बेनिनो आलायारन थियेटारनि सामलाय आफादा थाइगिरखारि सकआव बानजाय आफादनि मावखुलिखौ दिनै बेखेवो। गाहाय मावखुलिखौ बेखेवनानै होयो बारग' फोरोंगिरि आरो समाज सिबियारि बकुल कुमार बर' बिथाङा। तामुलपुर जिल्लानि बर' हारिमु सिबियारि रायजो राजाफोरखौ लोब लोब फैनानै आलायारन थियेटार दिन्थिफुंनायाव मदद होफैनो खावलायहरदों हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि हारिमुनि नेहाथारि जयकान्त बर' बिथाङा। जेरैबायदि थियेटार बर'नि थियेटारफोरखौ जोङो हांख्रायनानै लाबोदोंमोन, थिग बेबायदिनो देग्लाय बोसोरावबो जोङो बर'नि थियेटार आलायारन थियेटार बे थियेटारखौ जोङो साननैनि थाखाय हांख्रायनाय जादों। फैगौ अक्ट'बर दाननि 8 आरो 9 खालाराव जोङो हांख्रायनाय जादों। बेनि थाखाय जोङो मोनसे मावखुलि दिनै बेखेवनाय जादों। मानो होनोब्ला जोङो थियेटारखौ सामलायनो थाखाय बा खामानि मावनायनि सुबिदानि थाखाय जों बेयाव मोनसे जिरायसालि हिसाबै दिनै थियेटारनि मावखौ बेखेवनाय जादों। थियेटारखौ जों साननैनि हाबाफारियाव हांख्रायनाय जादों। सिजननि बेसेनखौ जोङो 500 रां खालामनाय जादों। हरसेयाव सानै खरि एन्ट्रि खालामनो हागोन गांसे सिजनाव। बेनिफ्राय जोंहा फार्स्ट क्लास थागोन, बेनिफ्राय भिआइपि थागोन, बेनिफ्राय गेलारि थागोन। जों बेखिनिखौल' खालामनाय जादों थाखोखौ। जों बेखौनो खावलायगोन हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि जानानै। मानो होनोब्ला जोङो हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबोआ जोंहा जोनोम जानाया 9 बोसोर जाबाय। बे 9 बोसोराव जोङो माखासे डेभेलपमेन्टनि खामानिखौ जों मावनो हादों होननानै जोङो गोसो दाखिनानै बुंनो हायो। मानो होनोब्ला जोङो बेयाव जोङो फोरबो फालिनो थाखाय जोंहा हा दखरसे गैयामोन। बे फोरबोखौ फालियैनो जों दिनै गावनि थाखाय मोनसे हा सोरजिनानै लानो हाबाय। आरो फैबाय थानाय बोसोरफोराव जोङो बेबायदिनो मोजाङै मोजां मावलांबाय थानो हायोब्ला जोङो बेयाव मोनसे गोग्गोम मोनसे ओनसोल नाङैनो मन्दिर, मोनसे बाथौ थानसालि गायसननायनि जों मोनसे थिरांथा लानानै बे खामानिखौ मावफुंबाय थादों। बे थांखिनि नोजोरजोंनो जोङो थियेटारफोरखौबो जों हांख्रायबाय थानाय जादों। आरो रायजो राजाफोरखौबो आं खावलायनो लुबैयो जाहाथे जोंनि बे हांख्रायना लाबोनाय थियेटाराव बयबो लैहोर लैहोर फैनानै जाहाथे थियेटारखौ नायफैयो, हारिमुखौ फोथांना लाखिनायाव जाहाथे बयबो मदद होलायो, बेखौ आं खावलायो।